लेस्राफ्रा साइकेलजों फैदोंमोन क'क्राझार टाउनाव नै बिशाल मार्केट मोनबाय बिशाल मार्केट जोंनावबो दं बेला क'क्राझार टाउनाव साइकेलजों बेरायदों जोंहा ओरैबायदि गारि ना नागिरनांगौमोन आंनि ओरैबायदि गारि ना गारियानो गारि गैया दङ जाबाय बिराद डिस्टार्बखा आरोना साइकेलजों फैनो गारिनि थाखायनो आयना हा आयना नांगौ जोंबो आयना नांगौ आयना गैयाना बे गारिनि थाखायनो क'क्राझार टाउनाव बांसिन साइकेलजों फैया आरो मानसिफ्रा दासो बुजि मोनदों होनदो सालायनो एसे गिथावना नालाय नायलाय एसे केमेरायाव नायलाय गिलिं आयौ रहिला आयौ गिलिङा ड्राइभारा क'क्राझार टाउन हिन्दु भाई एसे ओरै लांफागोनलै साबि लानांगौ होनलांथारगोनबो दखाना होबावमोन ओइ भाइ ओइ होनबाबो जानाय नङा मोनसिगोनथ' ना मोनसिगोन बैनो खोमादां साहित्य भबनाव थांफैदों जोंहा दासो मेन कारनखौ खोन्थादों लेखा नायनो नाय ट्राफिक गारि गोजा गासिबो ओमफ्राय जोंनाल' आयौ केसलै नांथाजोब्बाय किउ किउ थाबलाङो नामा जोंहा मोनफैबाय जोंहा BMW सो लाना फैदों दिनै BMW क'क्राझार टाउन मोनफैबाय जों बिथिंसो हाबनांगौ आरोना लामाया नै बिल्डिं गोदान बानायदों माला जोङो बिथिंसो फैदों आरोना मा होनोमोनलाय गैथ'वा इलाय मानसियानो गैथ'वा मा होनोमोनलाय बेखौ अबेबा थांदोंलै साहित्य भबन मानसिया अबेबा थाङो दसे थाथ'नोसै नामा ने बोरै बोरै थांसेयालाय बेग लांफैदों न'आव थांसिगोन नालाय न'आव थांसै नैनि ओरै लासै सासेया एसे नायदो दिनै जाबाय 27 सेप्तेम्बर 2020 इउनिभार्सिटि लाइफ जोबनायनि खनसे लास्ट बेरायनो फैदों बाजार खालामफैदों थांसै न'आव क'क्राझार टाउनाव सिन्था गैया बे जाबाय क'क्राझार टाउनलाय क'क्राझार अखा बोथोरसो बोथोराबो क'क्राझार मेन टाउन नै मबाइल दखाना ओरै बिल्डिं आन्दो खालामदोंलै
जाबाय लांदांखौ बारा देखायना होंगो दोंसो खोनाजोब्बायलै नै गारि थांदों गारि बे जाबाय क'क्राझार टाउन लामा बानायहांगासिनो हनै नै ग्लास गोथां ग्लास गोथां हनै बिल्डिं गोमो गोमो बिल्डिं बे जाबाय सक माथिं थाङो दाना ओरै थांसै नामा ओरै उइनि वर्डस एन्ड वर्डससो मोनबाय ओरै थुदो फुटपाथाव मेथाइ जालां नामा वर्डस एन्ड वर्डस लेखा नायदों लेखा नायदों मा मा लेखा नायदों गांनै मोनबाय नै गांनै लानोसै नायबावनोसै आरो नायबावनोसै दे नोंहालाय मा लानो बुंदो मा बिजाब लायो आं स्लिम गोरलै दारि उसुनाया थिग दङ बेस्रा बेखौनो बुङो वर्डस एन्ड वर्डस बिजाब बाख्रि Video call-an sama sudah. सानैया सिङाव गोरबो Bidor, bidor lagi. बेदर वर्डस एन्ड वर्डस This is क'क्राझार स्टेशन स्टेसन मोनलायबाय बिदाय लानो गोनांखाय नै सासेया अखाबो गैया सान्दुंबो गैया थेवबो साथा लानायाव बेस्थ' Why not ini ikut खोन्थादो क'क्राझारखौ बिथिं दङ स्टेसना